हेलो लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायग्रोनानै लाग्रोनाय थालायबाय लोगोफोर। लोगोफोर ओरैनोथ' नोंथांमोना दायो भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दे। दिनैनि भिडिअआ मानि बागै जागोन। लोगोफोर दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों मोनसे बर' सावथुननि सायाव आपडेट लानानै। लोगोफोर नोंथांमोना बे बर' सावथुननि सायाव आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासे नायलांबाय थायोब्लानो जाबाय लोगोफोर। लोगोफोर बिथां सनालि गयारिनि स्ट'रि स्क्रिप्ट लिरनायाव दिहुनजानाय मोनसे गोदानै आबुं बर' सावथुन, जाय सावथुननि मुङानो जादों रैखाथि। ओमफ्राय लोगोफोर बे रैखाथि आबुं बर' सावथुनखौथ' नोंथांमोना गोबाङानो दायो पार्ट बाय पार्ट नायगासिनो दं नङा होमबा लोगोफोर बे रैखाथि आबुं बर' सावथुनावनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनखादों बर'नि बयजोंबो सिनायजाखानाय फावखुंगुर मोगथां नार्जारि आरो सनालि गयारि आरो लोगोसे फुलमनि नार्जारि आरो लोगोसे गोबांथार फाव खालामगिरिफ्रा बे रैखाथि मुंनि आबुं बर' सावथुनाव फावखौ खालामबावदों लोगोफोर बे रैखाथि आबुं बर' सावथुनखौ नोंथांमोना दायो गोबाङानो पार्ट बाय पार्ट नायगासिनो दं नङा होमबा लोगोफोर आरो नोंथांमोना गोबाङानो बे रैखाथि मुंनि आबुं बर' सावथुनखौ पार्ट 1 निफ्राय लानानै पार्ट 7 सिम अलरेडि नायखाबायमोन आरो नुखाबायमोन नङा होमबा लोगोफोर। नोंथांमोनाथ' एज ए फिल्म्स एन्ड प्रडाक्शन चेनेलनि गेजेरजों गोबाङानो पार्ट 7 सिम नायखाबायमोन आरो लोगोफोर नोंथांमोना बेनि पार्ट 8 खौ नायनो थाखाय जोबोरैनो एक्साइटेड जाना दंमोन। गोबाङानो कमेन्ट्स खालामबाय थादोंमोन माब्ला रिलिज खालामगोन होननानै। लोगोफोर बे पार्ट 8 आबो दाखालिसो रिलिज जानानै थांबाय। जुदि दासिमाव नोंथांमोना बेनि पार्ट 8 खौ नायालासिनो थादोंब्ला एज ए फिल्म्स एन्ड प्रडाक्शन चेनेलाव बयबो नोंथांमोना थांनानै नायहैब्लानो जाबाय लोगोफोर आरो बयबो सापर्ट खालामहैब्लानो जाबाय लोगोफोर आरो बे रैखाथि मुंनि आबुं बर' सावथुननि दायो पार्ट 9 खौ नायनो थाखाय नोंथांमोना एक्साइटेड जानानै दं नामा? जुदि नोंथांमोना बेनि पार्ट 9 खौ नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दङब्ला कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर। बेनि पार्ट 9 खौबो बिथांमोना थाबैनो एज ए फिल्म्स एन्ड प्रडाक्शन चेनेलावनो थाबैनो साननैसोनि गेजेरावनो रिलिज खालामनानै होगोन नोंथांमोना नायनो थाखाय। बयबो एसे नेनानै थाथ'दो आरो सोर एक्साइटेड कमेन्ट सेक्सनाव बयबो लिरना फोरमायहरलायदो लोगोफोर। आरो लोगोफोर नोंथांमोना बे रैखाथि मुंनि आबुं बर' सावथुनखौ दायो पार्ट 8 सिम सोर नायनानै जोबोरैनो मोजां मोनखो कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर आरो बेनि पार्ट 9 खौ एसे नेनानै थाथ'दो। लोगोफोर लोगोसेनो दिनैनि सर्ट आपडेट भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, शेयार खालामदो। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान बर' सावथुनफोरनि आपडेटखौ बे चेनेलाव थाबैनो मिथिग्रोनाय बायदि